खुलुमबाय रायजोफोर, दिनै जों मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायगोन। बे आयदायानो जाबाय 2025नि BTR election. আমাক শিখাই দিয়ক, আমাক চৰকাৰ বনাব দিয়ক। আপোনালোকে যিটো ধৰণত আমাক সহায় কৰিছে, আমিও আপোনালোকক সহায় কৰিম 100%। কথা এইটোৱে। থাকিব পৰা এটা ভাল সুন্দৰ পৰিৱেশ সৃষ্টি কৰিব লাগে। এইটো আপোনালোক আমাৰ চবে মিলি পেলাই কৰিব লাগিব। আৰু সেইটো কৰিবৰ কাৰণে আজি ৰাজনীতিৰ বাহিৰে এটা বেলেগ ভাল পথ মই দেখিবলৈ পোৱা নাই, কাৰণ মই যেতিয়া বিজেপিৰ চৰকাৰ কৰিব পাৰো, আমি মোদী ডাঙৰীয়াৰ পৰাও পইচা আনিম, দিছপুৰৰ পৰাও দিম। সকলোৱে মিলি বিটিচিৰ ৰাইজৰ সমস্যা আমি बे BTR इलेक्सना 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट' खालाराव जागोन। नोंथांमोना गोसो गुदुङै बे इलेक्सनखौ बाहागो लागोन, भट होगोन होननानै आं गासै BTRनि रायजो राजाफोरखौ हामलायथि जासिहरनाय थाबाय। बे इलेक्सनाव गुबुन गुबुन पार्टिफोरा बाहागो लादों, जेरै BJP, UPPL, BPF। जों मिथिगौदि UPPL दोलोनि गुबै महर हिसाबै प्रमद बर' CEM आथिखालनि BTRनि, आरो हाग्रामा महिलारि बिथाङा BPF दोलोनि गाहाय मोखां महरै बिथाङा आवगायबोगासिनो दं। दा बेफोर बाथ्राया जोंनि थाखाय इमान गोनां नङा, मानोना बिजाथिया फैबाय थागोन, थांबाय थागोन, नाथाय जोंनि थाखाय प्रब्लेम सल्भ खालामनाया बेसेबां आग बारायदों बा इउनिटि, पिस, गोजोन आरो सोलोंथाइ आरो इक'नमिया जोंना बेसेबां बारायदों, बैनि सायावसो जों नोजोर होनांगौ। बिनिखायनो 2025 मायथाइनि जा BTR election दं, बे BTR इलेक्सनाव नोंथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ माबोरै होगोन बा सोरनो होगोन, मानि थाखाय होगोन, बैनि सायाव सावरायनो थाखायसो दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 22 अक्ट'आव जानो गोनां BTR इलेक्सनाव नोंथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ माबायदि होगोन, बेनि बेलायाव जों दा गुवारै सावरायलांगोन। फार्स्टआवनो जाबाय जों माबायदि बिजाथिनो होगोन। बेनि थाखाय जों बिजाथिया मा मा थांखि लादों, बैखौ नोजोर होनांगोन। बिजाथिनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव मा मा लिरनाय दं आरो बिथांनि हिस्ट्रिया माबायदि आरो बिथाङा दासान्दि मा मावगासिनो दं आरो फिउचाराव बिथांनि हाबाफारिया माबायदि जागोन, बैखौ जों नोजोर बोनांगोन। बिथांनि इलेक्सन मेनिफेस्ट बा थांखिफोराव थानांगोन फार्स्टआवनो सोलोंथाइ। सोलोंथाइ गैयाब्ला जोंहा जेबो लामायावनो आग बारायलांनो हानाय नङा, दावगालांनो हानाय नङा। समाजावनो जा, मोनसे गावनि केरियारावनो जा, न'खर दानायावनो जा, बायदि बिथिङावनो जा, जोंनो ओंखायनो सोलोंथाइखौ नांथारगोन। बेनिखायनो सोलोंथाइया से नाम्बाराव। नै नाम्बाराव दं जोंहा इक'नमिक। इक'नमिक बुङोब्ला जों मिथिखायो, इक'नमि प्रब्लेम सल्भ खालामनो थाखाय बिथांमोना, रांखान्थियारि प्रब्लेम सल्भ खालामनो थाखाय बिथांमोना बा बिथाङा बिजाथिया मा मा थांखि लादों, मा मा आइडिया बानायदों बा खालामगोन, मावफुंगोन, बैफोर बिथिंखौ जों नोजोर बोनांगोन। बेनिफ्राय देहा फाहामथाय, जेरै मेडिकेलनि थाखाय बिथाङा मा टारगेट लादों बा बेफोरनि एक्सपानसन बा मोजां आखुथायारि मेडिकेल बानायनायनि थाखाय बा देहा सावस्रिनि थाखाय बिथाङा गोदान माबाफोर स्किम दिरुनदों नामा, बिनि थाखाय समाजा मायाबा आग बारायगोन नामा, बैफोरखौ नायनांगोन। आरो ब्रैथियाव दं जोंना खौसेथि। खौसेथियावनो जोंना हाबना थागोन समाजनि बेबस्था आरो गोजोन आरो गासै समाजखौ लोगोआव लाफानानै दावगालांनो हानायनि लामा। बेनिखायनो जों इउनिटिखौबो नायनांगोन। लास्टआव दं जोंना क्लाइमेट चेन्ज, जायखौ जों बोथोर सोलायनाय होननानै बुंबाय थायो। बोथोर सोलायनाया जोंजों थोंजोङै मोगा मोगि नङाब्लाबो लासै लासैनो जोंनि सेराव खाथियाव फैगासिनो दं। नोंथांमोना निउस मिडियायाव खोनानो मोनबाय दं जानांगौ, दायो पान्जाबाव दैबाना जादों होननानै। बेफोरबायदि जायगायाव जों गोबां खमानो दैबाना जानायखौ खोनानो मोनो। आसामावथ' गले गले जाबाय थायो। बैफोरनि जाहोनानो जाबाय बोथोर सोलायनाय। जाय समाव नांनाय बायदि अखा हानांगौ, बै समाव अखा हाया। दुंथाइ बांनायनि जाहोनाव जोंना हाजोआव थानाय ग्लेसियार बरफफोरा गलिनानै दैनि बिबाङा बांबोगासिनो दं। बेनि थाखायनो लं टार्म बा गोलाव समनि थाखाय दुंथाया सोलायबाय, बेनि थाखायनो बोथोराबो सोलायलांगासिनो दं। बेखौ जों हारसिङैब्लाबो बा खौसेथियैब्लाबो जों गासिबो सोद्रोमा, सुबुं सोद्रोमाया जों नोजोर होनानै नायनांगोन। बेनिखायनो जों जायखौ बिसायख'थि। हिसाबै बिजाथि हिसाबै सायख'दों, बिथाङा बैफोरनि नोजोराव थानांगोन आरो बैफोरखौ इन्ट्रेस्टेड जानांगोन। होमब्लासो जोंनि आबहावानि बे गेब्रेंनायखौ होबथानोबो हागोन आरो फैबाय थानाय उन जोलैफोरा खस्थ' मोननाय नङा। बेनिखायनो बै आयदाफोरा बिथांनि थांखियाव थानांगोन बा बिथाङा थांखियाव लिराखैब्लाबो बेखौ नोजोर बोनानै खोथाफोर बुंदोंना बुङाखै, बैफोरखौ नायनांगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे मोनबा आयदाखौ गोसोआव लाखि। सेथियानो जाबाय सोलोंथाइ, नैथिया जाबाय रांखान्थि राहा, थामथिया जाबाय सावस्रि फाहामथाय, ब्रैथिया जाबाय खौसेथि, बाथिया जाबाय क्लाइमेट चेन्ज बा बोथोर सोलायनाय। दा नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिखाबाय। बैफोर बिथिंफोरखौ नायनानै सोद्रोमाखौ बासिदो, जाय नोंथांनि नोजोराव साबसिन जादों। बैफोरखौ नायनानै नोंथाङा बिथांनो भट होयोब्ला मोजां जागोन, मानोना बियो समाजनि थाखाय खामानि मावगोन बा उननि थाखाय, उन जोलैनि थाखाय मोजां जागोन, बेखौ जों हमदांनो हायो। दा बिटिआर इलेक्सनाव गासै मोन 40था मेम्बार बा ओनसोलाव इलेक्सन जागोन। बे मोन 40आव जाय बांसिन मोननानै बा 50 जौखोन्दोनिफ्राय बांसिन बा 40खौ जों नैजों रानोबा जों 20 मोनगोन। होमबा 21 सिट जाय मोनगोन बा देरहागोन, इन्डिभिजुवेल पार्टिया बै डाइरेक्टनो थोंजोङैनो सरखार दानो हागोन। बाखि मोन द' सिटखौ जोंनि स्टेट गभर्नर मानगोनां बिथाङा सायख'गोन। सायख'नायनि सिगाङाव बिथाङा फाइनेल लिस्ट दिहुननायनि सिगाङाव स्टेट गभार्नमेन्टनो बै फाइनेल लिस्टखौ दिन्थिगोन, जाहाथे बियो रिकमेन्डेसन खालामजायो ना जाया। बै द'था सिटखौ नन बड' कमिउनिटिस बा जायनि गोख्रोंथिया खम, लोरबां, बैफोर कमिउनिटिसफोरनो होनाय जायो। जेरै बर' नङै आदार कमिउनिटिस दं बिटिआरनि सिङाव, नेपालिफोर दङ बा मुस्लिमफोर दङ, माइनरिटि हिसाबै बैसोरनि थाखाय होनाय जागोन। बेनिखायनो बाट बियो इलेकसनजों देरहानानै थाङाखैब्लाबो बिथांमोननि भटिं राइटआ सेमानो थागोन। जुदि मोनसे सेपारेट बा इन्डिभिजुवेल पार्टिया जुदि गाव हारसिङैनो मोन 21 भट, मोन 21 सिट मोननानै देरहानो हायाब्ला, बिथांमोना बैसोरजों एलायेन्स जानानै मोनसे सरखार दानायनि राइटबो थायो। बिनिखायनो गुबुन गुबुन पार्टिफोरा दा बिटिआरआव हारसिङैनो गासिबो माने सिटखौ इलेकसन गेलेनो नाजादों। जेरै प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल, हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफ आरो बिजेपियाबो गावनि हाथावनाय जायगाफोराव माने इलेकसन गेलेदों आरो जेरावनोखि बिथांमोना रावजोंबो एलायेन्स खालामाखै, हारसिं हारसिंनो गेलेदों। देरहानायनि उनाव एलायेन्स जागोन जाया, बे रिजाल्टआसो मिन्थिसिगोन। आरो बेनिखायनो नोंथांमोना फैबाय थानाय बिटिआर इलेकसनाव गोख्रोङैनो बाहागो ला, गावनि भटिं राइटखौ बाहाय, जाहाथे सासे मोजां बिजाथिया देरहानो हायो। पार्टिखौ नायालासिनो सोरबा हारसिङै इन्डिभिजुवेलै जुजिदोंब्लाबो बिथांनो भट हो, मानोना जुदि बिथांनि गुना मोजांब्ला, बिथांनि टारगेटआ मोजांब्ला समाजनि थाखाय आग बारायगोन, जौगागोन। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना 22 सेप्तेम्बर 2025 मायथाइनि इलेकसनाव गोख्रोङै बाहागो लागोन, गावनि भटिं राइटखौ नि हेफाजाबजों सासे मोजां बिजाथिखौ सायख'गोन। खुलुमबाय, गोजोन्थों।